खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा हादरनि नखर मन्त्रि अमित शाहजों सावरायनि सायाव खुगा बेखेवदों बिथां प्रमद बर' बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव रनजन दैमारिजों लाफानानै साद' बारग' एनडिबिफोर बे एनडिबिफोरा बे समाव सीबीआई केस नांनानै बिथांमोना जोबथेसालियाव थानांदों बिथांमोनखौ बख'नायनि सायाव खुगा बेखेवदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे हादरनि नखर मन्त्रि अमित शाहजों दाखालै बावै जे सावरायनाय बे सावरायनाय आयदायाव बिथांमोनखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो थाखाय सावरायनाय जादोंखौ फोरमायथि हादरनि नखर मन्त्रि बिथां अमित शाह बिथाङा फोरमायथिदों जे बे समाव बिथांनि बा रनजन दैमारिजों लाफानानै साद' बारग' एनडिबिफोरनि जे सीबीआई केस बे केसखौ जेरै हायो बिथांखौ बा बिथांनि जे केसखौ नायफामनाय जागोन एबा बे समाव बख'नो थाखाय राहा लागोन होननानै फोरमायथिदों हादरनि नखर मन्त्रि अमित शाहआ होननानै फोरमायथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा आरो बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा फोरमायथिबावदों जे बे समाव जानो गोनां जे पार्लियामेन्ट बे पार्लियामेन्टआव 125थि जे संबिजिरारि सोदांनाय बे सोदांनायखौ बा बिलखौ लाबोनो थाखाय दाबि खालामनाय जादों एबा सावरायनाय जादोंखौबो फोरमायथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा जे बिटिआर गोजोन गोरोबथा बे बिटिआर गोजोन गोरोबथानि गोबां दफाफोरखौ मावफुंनो थाखायबो बे समाव हादरनि नखर मन्त्रि अमित शाहखौ खावलायनाय जादोंखौ फोरमायथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा आरो बे खावलायनाय एबा सावरायनाया जोबोदनो मोनसे फिथाइ गोनां जादोंखौबो फोरमायथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा रनजन दैमारी डांगरिया एनआईआर केसखिनि गृहमन्त्री डांगरियाय আমি অনুৰোধ কৰা মতে মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই অনুৰোধ কৰা মতে এনআইআৰ কেছখিনি ৰিটাৰ্ণ দিছে এতিয়া ইয়াৰ বেলৰ প্ৰচেছ চলি আছে ঠিক তেনেধৰণৰ সিবিআইৰ 6টা কেছ আছে এই কেছটোকো আমি অনুৰোধ কৰিছোঁ যেহেতু শান্তি আহিল সব পৰিৱেশ ভাল হৈ গ'ল এই 6টা কেছটোকো উইথড্ৰ কৰিব লাগে বা এটা প্ৰক্ৰিয়া আৰম্ভ কৰিব লাগে যদিও কনভিক্টেড আইনগতভাৱে কি আইনত ব্যৱস্থা আছে ইয়াৰ দ্বাৰা এইটো কৰিব লাগে বুলি অনুৰোধ কৰিছোঁ আৰু তেখেতে কথা দিছে ইয়াৰ ওপৰতো বিবেচনা কৰি এটা সিদ্ধান্ত লোৱা যাব